जों ताबो पूर्व तमाकारि विलेज कमिटी नि बिसिङाव क्लाइजाक अम पारानि बुंखा मणिरामपारा मो पाराओ चिनि ताखौ बिसु तंजाओ चिन ताखौ बिसुनि बोसला ब बायराव न सामुखाय तंमानि चिनि बेंगालुरु हठाৎ खै पारा फायै ब कয়েকদিন অসুস্থ मानि परे लांमा सासुलांखा थानाय 15 तारिख मेओ अब खानावै बेलायखाना बखाव नांखा बिनि सरायरक जे तंमानि बेलायखाना साइमानो मेरिट खूब गाहामनो हाइपानो लेखा परा खायनानि पानो रां पुसारक जुगाल खायमाया जायाबा बुफायंसनो पयना बगै ब फाताराव थाङै तुङै मानि आबोनि बगै ब फाइमानि यागुलनो बि हठाৎ का असुस्थङै ब थैजाका अब खानावै बिनि श्राद्ध दंनाय बुसखांनि समाननिनो 10 तारिखो गाय बनो किसा मिसा आं एलाकानि एमडीसी याखबाय ये मंगै आं सुबाना फाइमानि आं तिनि इसिसासे आं सुबाय मानो हाइपानो थिनांगो जों सेसा खेलायनाय बनो बाइकै जों बनो सुबायमान कारण तिनि चरायरो गोबांमा चरायरो मुवा बुफानि अजान्ते मुवा बुफानो खगैपानो गोबांमा सामुं हामियारक पानो जायपान दंहना आइदां खा बता खनसुं साइमेनिया हाइबां कक्रै थिने बरक थैथां जागा ताबो जारा तंनाय रक बरक जन काहाम करं तंनानि बिनि नुखुं चरायरो लेखा परा काहाम खायनानि ताव कायसा सेकेंड इयार एमबीबी कॉलेज दङ ताय कायसा 12 जरा परिजा ताय खरकसा क्लास 9 परि दङ चलार खरकब्रै बेलायखानो खारिक सुसुक फेमिली दंमानि हाइपानो जों जतदुकु सम्भव जों सेसा खायनाय एलाकानि प्रत्येकति एलाकानि चिनि जुबक रक न मा सानाय मा कयनाय जों सामुं काहामो मा गोजालनाय गोबांमा सामुं जों ताबो एदिसि हापां याखना नाय दङ निनि अटो थेगे सेङैनाय गोबांमा स्किल बीए पास रंना थानाय बोसोर बोसोर गोबांमा न सेसा खायजा राबार ट्रेनिं होनानै किन्तु चिन बरक तामु निजानिबो बिजनेस के थाना नाया गोजामां गमा एकै जत बरंग जों साख्रि मे साख्रि बतलांनाय किन्तु साख्रि तलांना फानो सेरकम एलिजिबल होना नांगायबो बीए नियाकबा 12 पास खायफानो डीएलएड रक दंना नांगो आमा एकै गोबांमा मियासे साइथांगा गानि पाराव खरंनि चराय बरक साख्रि मारमारक आरो नुमानि बेलायखानो आपतिरक गाय बेलाय दंथगो कारण बरक शॉर्ट हैंड स्रंमां प्राय ओंलि माने 7-8 बोसोर 9 बोसोर जरति स्रंका परीक्षा रिमां मिया न खुंसानिसि केबो मालाय नांया केबो न कोन सुना नांया शुद्ध बंने टैलेंट बाय बरक मिया चाकरी मानबायो गाबो बेलाय दंथमानि गाबो हायकेनो सिनिस रायरक बीए पास खायबो 12 पास खायबो आसुगै तंलाया ओइ मुंसे मुंसा सामुं तांनांथं जारा फातार हास्तेव सामुं तांनाय रं बंनो कयनाय रां पुसा आजिना थांगै रांनो जत्न मा खायनाय बुमा बुफना मानायनाय एवं इदिक सिदिक अर्थात हामिया मानि रक बाय तागदाल तुं जारा फातार तंनाय सिनिस रायरक जों गोबां मा अर तंति खानाय दङ बसो ब्रुम जों मा सुबालाय गथैना हानानै अमुंना हानानै इरायना हानानै आवतामनि जों बुइबाय सालाय मुंसा जाखायनि थांगा आबोनि बागैनो जों जारा बिसेस के ताबो गोबां मानसिनि तिप्रा सारा फातारा बुरिबो स्लाबो दङ नरनि थाना मनां रिक्वेस्ट खायनाबो आं कयनाय जे रां नर गाजिगो आबो नंनि यागन तोनदि नियागा बुमा बुफानि बुंगै एकाउन्ट दादि इयाखाय नरकनि एकाउन्ट नक दावै नरक जखन किफिलि फैनाय आफ्रु नरक शांति गाहाम करंखाय तंमानानै आबो नरक वानसुबि आमबागै तिनि चिनि ताखौ बिसुनि नुखुंनो जों ईश्वरनि थानि सुरिनाय बरक जन गाहाम करं तंलायथुं जोंबो अमायकेनो जों जरा जराबो अमायके कामि आमसायो फायै बंनि दुखु दुखु सारावनो जों वानसुगलाय दङ अरन लामा अरनि तै अरनि गोबां मा समस्या जों भाग्य समाधान खायमान आबो जों वानसुगलाय दङ हामबाय।